Hello, good morning. Welcome back to my channel. Dinihai जोंहा माइ गायनो नागिरदों आरो ना ओमफ्राय नै जोंहा बाजैमोना मोनफैखाबाय एक्ट्रिसाव मोनफैबाय कमलाबो दं होमबाबो जोङो माइ गायाहा दिनै बाजैमोनाल' गायगोन जास्ट ब्लगल' नोंथांमोननो देखायनो फैदों आरो ना ओइयाना दहाय जालि खोना फैखांबाय जों फुङावनो नोंगो ओमफ्राय दायो नोंसोर गायदोल' आरो ना नोंथांमोना दा नायलांबाय थादो कपिलानि दुब्लिया बिराद बोरिथार माने हाया जोंहा गायखांबायानो ओमफ्राय बिसिना माने हाया बोरि नालाय दैयानो जायाखैमोन ओमफ्राय दासो मैयाजों दिनैजों एसे अखा हादोंमोन नालाय बेनिखायनो दा एसे दै जादों दा बेखौनो दब्लायनि दब्लायथामल'नो गायना होफैनो फैदों जोङो माने बेदर जाहैयो ना मा जाहैयो बिसोरो हांसो जाहोगोन होनदों मा जाहैयो नायनि र' स' जोंना एक्ट्रिसा नायदो माइ गायनायखौ एक्ट्रिसनिखौ बोरै गायो गायनोथ' रोंगोना रोङाथाय ओरैनो स्टाइलनिल' फैदो दुब्लि बारियाव स्टाइल देखायनोसो फैदो आंथ' रोंखायो बहुद रोंखायो बिराद रोंखायो आंथ' लोगोफोरनि खोथियाबो बारा मोजां जायाखै ओइ माबारगाय इदिबा बोरै नारजि दं माबोरै मोनजानांगौ नोंसोर हा एक्ट्रेस थाब गाय इदि थाजाया इदि दल थाजाया गाय आइ मोनदो नै ओमफ्राय बैखिजाबा बिराद गोरानथार आरोना बैखिजा ओमफ्राय बैखिजा गायजागोन ओमफ्राय नैया गायजागोन नैया ओमफ्राय बाखि खिनियालाय गोरान बारा जाथ'वाखैनो होमबाबो गाय एक्ट्रेस गाय माबार बेदर मोनजागोन लोगोफोर इसानाव खोथिया रोगाबो गैया अलसियाथार गपिया नै जों रोगाना गायनांबाय नोंसोरखौ आं ओरैनो लेंदों नामा ओइ पाले नों आंनो बै पाले स्टार्ट खालामै नै बाजियानो स्टार्ट खालामग्रोबाय बे एक्ट्रिसा खामानि गैया दाबो स्टार्ट खालामाखै इयो साला गाय बेनिफ्राय माबा गाय बाजिया नखय बाजिया बेसे हायो ना बाजै ना बाजिया हायो नखय आखाया बाजिदो बाजिया गायबाय मालाय इ दाबो स्टार्टखौनो खालामाखै र' दे लोगोफोरा नोंथांमोननो इखिजा हाखौ खोन्थायनो बोरै जाना दं आरो ना एकदमबारे मा बुंनो आरो आलियाबो नै ओमफ्राय बारा मोजां जायाखै खोनायाफोरा माने गोरान नालाय आरोना माबाबाबो बारा मोजां जानो नागिरा थानो नागिरा हायानो बारा मोनाखै नोंसिनाथ' नै हाबनो नागिरा नै बारा नोंसिनाथ' गोरानथार नायलाय अखा हाबावनांगोन दा अबसे एसे अखा हाबाय दं आरोना ओइ कमलाथ' ओइ नै लंपेन्ट गाननासो दङ नै इखिजा गोरानथार नायलाय इखिजा गायजाथ'वाखै सानसे थाबोनांगोन ओमफ्राय बैफोरखिजा हाया मोजांलै एसे जोंनि जोंहानि ससेयाल' बारा मोजां नङा पाले माइ गायथां नोंबो आयाबो फैगौ नोंसोर गायबाय थादों हा आं थांनोसै बाजै एक्ट्रेस बाय आं नोंसोरनि थाखाय साहा फुदुंहैनोसैब्रा ओंखामजों बाय थांसै थांनिसै दा लोगो मोनगोन दाहाय 5 hours later दायो लोगोफोर आङो बाजिमोननि थाखाय साहा फुदुंनो नागिरदों आरोना साहा फोथाराव लांनो 10 जाबाय टाइमा दायो आं फुदुंना लांसै नोंथांमोना नायलाय मोनबाय थादो गांथारबाय खोमा बेसेराफ्रा लाल साहासो फुदुंगोन खिन्थु आङो गाइखेर गैया जोंहा बायनो हाया ओरैबादि गोदै फुदुंनो नागिरगोन आङो लोंबाय थानाय आरोना बिसोरो टेक्लियावनो फुदुंसै आं ससपेनाव फुदुंला टेक्लियाव फुदुंबासो जों लांनो मोजां जागोन नालाय गेसखौ लगायनोसै आङो गेस हिन्जाव मानसिबो गैया नालाय ब्रा दायो आङो गेसखौ लगायबाय नायलांबाय थादों नोंथांमोना साहाया फुदुंखांबाय आङो लाबाय ओमफ्राय मनियाव बिस्कुट गिलास सोबाय आं आखायाव रिदिं सोना लानो लाजि बेनिखायनो आं मनियाव लाबाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै आङो दासो दब्लायसेल' गायखांदोंलायनाय लोगोफोर दहायनिफ्रायनो गायनाया ना साहाखौ लाबाय लोंफैदो साला इमान इसेल' गायदोंबा आं होआलै थाबनो साहाखौ
एक्ट्रिसाथ' गायनो हायाखैनो बे सारा मादि साख्रिलै हा लोंफै गपिन साहा फुदुंनायखौ लोंबा लोंबाय थानो लुबैगोन इयै आखायाव लाङा खोमालाय गावबा गाव सेस माबा जाजोबगोन नङाबा नै जि डिग्रियाव मा लायोमोन नोङो बिफा लायोमोन ना जि डिग्रियावसो न' एक्टर गोजा फैदो गेलेदोनि मोदाय आं एक्ट्रिसखौ हानाय बिसोर नुथाराखैलै दासो दब्लायसेल' गायखांदों ओमफ्राय 2 घन्टा जाबाय 2 घन्टा गफि साहा फुदुंनाया बोरै जादों बुंलाय बोरै जादों जाथारा एसेबो गोदैबो नङा सापातबो नाङाखै दिननिफ्राय फुदुंखालालै आङो दिननिफ्राय लाबलालै आं इसोरनो गोदैथारब्रा नाय सापाता बारा नांदिया खिन्थु बाजै बोरै जादों खोन्थालाय गोथाव जादों ना इ एक्ट्रिसा होनदों लोगो नङालै इयो दहाय न'आव थां लेंलांदोंमोन दा थाना बोरै मोनदों साला रेलायजोब्बाय दा मानसिया सेस साला गाख्राबाय दं दासो हामदो दाबो लांफैया आं नोंखो